Btrn Tet Dante bidantiya जोबनायनि मुं लायाखै। Btrआव टेट बिजाथि सायख'नायाव बेले-बेजे मोनथावना बिनायसाफोरा जानगाराव थानांदों आरो बिसोरो गोजोननाय मोनाखै। बनसुआ खौरां बिजौखौ बिबुंसार होनो सिगांबोदों आरो Btrनि लाइमोनफोरनि सायाव अयनाय खालामनायनि थाखाय सरकारखौ सोंखारिदों। Btr सरकारा बे जेंनाखौ थार महरै सुस्रांनो हागोन ना? बे जेंनाया बिजिरसालिनि दरजायाव थांनानै आयेनारि दावहायाव गोलैयो। बेखौ समासो खिन्थासिगोन। BTCआव दिनै टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो जितु एपइन्टमेन्ट लेटार रानदों बेवहाय जोंहा गोबां मोनसे कमप्लेन फैदों जितु जोंनि टेट क्वालिफाइड एसोसिएशन जाय बिथांमोना दिनै फैनानै गोबां बिथांमोननि जेंनाखौ जोंनि गेजेराव जोङो सावरायफैलायदों। बेवहाय जोङो गोथौयै नायबिजिरलायनानै गुवारै जों सावरायलायनायनि गेजेरजों जितु जोंहा BTCनि डाइरेक्टर अफ एजुकेशननि जि दिनै टेट क्वालिफाइड टिचार्सफोरनो जितु एपइन्टमेन्ट लेटार रानदों बेवहाय खुनु मोनसे ट्रान्सपेरेन्सि खुनु बेवहाय मोनसे माने लिगेल एज पर एडभार्टाइजमेन्टनि नियम बादे बे एपइन्टमेन्ट लेटार राननाया जायाखै आरो बेवहाय जोंना क्वालिफाइड टेट टिचार्स बिथांमोनहा दिनै बेवहाय खुनु गोजोननाय गैया। बिथांमोना दिनैहाय दुखु फोरमायदों जितु जोङो दिनै मोनफा मोनफा बिथांमोननि जितु कमप्लेन जितु टेट क्वालिफाइडफ्रा मानो थाखाय दिनै मेरिट बेसिसफ्रा एपइन्टमेन्ट मोनाखै जोङो माने नैबे जोंनि दा माने इनजास्टिस जाय बिथांमोनहा वेल माने क्वालिफाइड हाइएस्ट नाम्बार गोनां मार्क्स जाय बिथांमोना मोनफ्रोमबो गाइडलाइन्स बायदि माने वेल सार्टिफिकेट वेल क्वालिफिकेशन वेल माने नाम्बार्स गोनां वेल माने एभ्रिथिं क्राइटेरिया गोनां जाय बिथांमोना दिनै सिलेक्शन जायासै जाय बिथांमोना रिजेक्शन जादों आरो बिनि अनगायै जाय बिथांमोना खुनु सिलेक्शननि पर्जायाव गैया जाय बिथांमोना खुनु माने दिनै माने भेरिफिकेशननि लिस्टआवबो गैया बिथांमोना दिनै लिस्टआव एन्ट्रि जादों आरो बिथांमोना दिनै एपइन्टमेन्ट लेटार मोनदों आरो दिनै जाय जिनिसाव जोंनि BTC 6 सिडुलावहाय खुनु नन BTCनि मानसिया थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड बेफोरबायदि साख्रिखौनो मोना आरो जोंनि BTCआवहाय दानि टेट क्वालिफिकेशन जाय माने एपइन्टमेन्ट मोनदों बिथांमोना दिनै बाहेरनिफ्राय फैदों बिथांमोना मोननाङामोन आरो जोंनि BTCनि टेटआनो आसामाव सोलिया गतिके आसामनिया दिनै फैनानै जोंनि जायगाखौ लाफैनाय माने जोंनि पास जाखानाय वेल जोंनि इयुथ्सफोरनि सिटखौ बिथांमोना सिख'ना लानाय गतिके जों बर' माहारि फरायसा आफाद जानानै बिथांमोननि जानानै जों आवाज दैखांगोन बिथांमोना जास्टिस मोनो आरो बिथांमोना माने जोंनि डाइरेक्टर अफ एजुकेशन BTCनिया रि एपइन्टमेन्ट लेटारखौ थाबैनो रानफिनो बिथांमोनखौ जों गुरैयै खावलायहरबाय आरो बिथांमोना इमिडियेट जास्टिस मोननांगौ। गोजोन्थों।